नोंसोर बर' हिनजावफोर माबाफोर होनलाबाय थागासिनो ना नोंसोरो हो बिदि जायोबा सोर नायसनगोनलै नोंसोरखौ हो आदा गरलामोन हो नुवाखै बे बुस्थुखौ नायाखै नोङो हो हाय हेल' लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकफोरावहाय नङाब्ला सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थौदो होमब्ला लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानोसै बांद्राय गोबावखौ पेक बुखुबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदेनोसै नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो आरोना थौदो बिदिब्ला थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन एसेब्लाबो मोनथिखाबाय बा हमदांनो हाखाबाय नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबावखौ बुखिबाय थालासै अलरेडि नोंथांमोनाथ' नुखाबाय थायो मोनथिखाबाय थायो नङा होमब्ला दायो ससियेल मिडियाफोराव मानि थाखाय गोबां दावराव जागासिनो दङ सोरनि थाखाय माबा गोसोम गोफा फिसा गोलोर दावराय दावखा बेफोरबायदिनि बायदिसिना निग्रु बर' बायदिसिना बेफोरबायदिनि दावराव जाबाय दं ना लोगोफोर नङा होमबा लोगोफोर आंनिख्रुइ बांसिनथ' नोंथांमोना एक्टिभ थाखायो जानो हागौ ससियेल मिडियाफ्राव नङा होमबा लोगोफोरा आंहा बांद्रायखौ आं थानोबो हाया मानो होननानै बुङोबा आं खामानि मावनानैसो जाग्रा नालाय ओंखायनो जेनेबा बांद्राय एक्टिभबो थानो मोना जे समाव आं एसे नायो बे समावनो जा एसे एनै बेफोरबायदिखौ मोनो आं बे समावनो बिथांमोननि बेफोरबायदि कन्टेन्टखौ लानानै दिनै नोंथांमोननि थाखाय आं शेयार खालामनो होननानै सानो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ नुखाबायबो जानो हागौ आरो जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामनाङा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय नैबे बिथां बाजैयाहाय जिथु जोंनि दानि जुगनि जाखांफुबाय थानाय जिथु सोलिफुबाय थानाय सेंग्रा सिख्लानि बा बोराय बुरैनि बा हाबा जानाय बा सोरदोबा खारनायनि बेफोरबायदि गिदिर फिसानि थाखाय गोबां बाथ्राखौ बुंफोरथिदों थ' लोगोफोर नोंथांमोना बिथां बाजैनि खुगानिफ्रायनो बाथ्राखौ खोनासंनानै ला बिथां बाजैया जों सेंग्राफोरनि थाखाय बा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोजां बाथ्राखौ बुंदों ना गाज्रि बाथ्राखौ बुंदों नोंथांमोना बै बाजैनि खुगानिफ्रायनो गुवारै खोनासंनानै लाबानो जाबाय आरोना थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो मा जालायबाय थादों नोंसोरो हो मा जालाबाय थादों हो सामफ्रामबो मा गोसोम गोफानि मा जालायबाय थादों नोंसोरो हो बे बुस्थुआ समान जायो नामा बे बुस्थुआ समान जायो नामा बे बुस्थुआ नागिरनांगोन ना बेफोरखौ नानो नागिराखै जाम्बाफोर नोंसिनाव बिदिया फिसा खोमा नोंखायनो मिथिदों खेला मोनाखै नोंखायनो रैखा खालामनो थाखाय नोंसोर मा खालामनांगौ बर' हिनजावफोरखौहाय नोंसोर बर' हिनजावफोर माबाफोर होनलाबाय थागासिनो ना नोंसोरो हो जाम्बा आदबाफोर नोंखायनो बे किं कब्राया मानो दिहुनदोंमोन किं कब्राखौ बे किं कब्राखौ लाबोनानै फुनला लाबायनानै बेबायदि खालामनानै लानो हाया जाहैबाय नोंसोरो हो बेबायदि खालामनानै लानो हाया जाहैबाय नोंसोरो हो फाग्लाफोर बे दाउखाखौ नों दाउराय खालामनो हायो सोरबा दाउखाखौ दाउराय खालामनो हायो हाफेरदों सोरबा सिख्ला मोजांखौ नोंसोर लाखिनो रोङाखै दा ना नोंसोर लाखिनो रोङाखै बिदिबा मोननाय नङा नोंसोरो बे किं कब्राखौ माबार इउज खालाम माबार बाहाय खामानियाव जल्दिनो बेबायदि खालामनानै ला नङाबा नोंसिना नै बेबायदि जायोबा सोर नायसनगोनलै नोंसोरखौ हो आदा गरलामोन हो नुवाखै बे बुस्थुखौ नायाखै नोङो हो मोनसे फिसा मोनसेया गिदिर बे जाहैबाय हाइब्रिद बे जाहैबाय मा होनो बेखौ लकेल मिथियाखै नामा हो जाम्बाफोर दा नोंसिना लकेलब्रा मिथिबाय नोंसिना लकेल बेबायदि हाइब्रिद बानाय जल्दिनो होमबासो मोनगोन सिख्ला मोजांखौ नोंसोरो दा मालाय दाउखा मोनदों बिसोरखौहाय नों बुंबा जागोन नामा बखिबा जागोन नोंसोरो हो जाम्बाफोर जाया मिथिबाय सिख्लाफोरखौ रायनो नाङा मानो रायनांगौ रायनो नाङा सेंग्राफोरखौसो नै बेबायदि खालामथिन मिथिबाय
मेन जुरुरिया बेसो मेन गोनांथिया बेसो मिथिबाय खोनाबाय मेन गोनांथिया बेसो खेला मोनाखै तो लोगोफोर भिडिअ बेनोमोन निश्चय जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै नोंथांमोना अन्नानै बे भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुजि मोनखो आरो मा फोरमायनो सानदों जोंनि बर' माहारिनि थाखाय बा जोंनि बर' समाजनि थाखाय आरोना लोगोफोर तो नोंथांमोना जायफोरानोखि बर' हिसाबै गावखौनो जुदि बर' लाइमोन बा बर' माहारिनि सुबुं मानसि हिसाबै साननानै नोंथांमोना मा सानदों अन्नानै प्लिज कमेन्ट खालाम हरबानो जाबाय नोंथांमोना जेसेखिनि हायो आरो मा बायदि कन्टेन्टखौ लुबैदों नोंथांमोना अन्नानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबाय था आं हानायसिम नोंथांमोननि मोजांनि बागै आं लाबोनो नाजागोन बा नोंथांमोननि लुबैनाय बायदि आं बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोनो नाजागोन आरोना लोगोफोर तो आंबो नोंथांमोननि सेरावहाय बेखौनो फंसे बाथ्राखौ बुंनो लुबैयो आरोना लोगोफोर आथिखालनि जुगावथ' गोबां मानसियानो जा जों बर' लाइमोनानो जा हाबा जाखानाय सुबुङानो जा जायखिजाया सुबुङानो मोजां लामायाव थांनायनि सिगाङावनो जुदि गाज्रि लामाखौ जुदि थांग्रोयोब्ला गोबां हेंथा हेंथि फैखायो नङा होमबा लोगोफोर तो बिनि मेन बाथ्राया ओरैबायदि आरोना लोगोफोर जाय सुबुङानोखि मोनसे मोजां खामानि मावनानै मोनसे मोजां माबाखौ खालामदों कन्टेन्टखौ खालामदों बिथांमोननि सुबुंनियाव नाय ओरैबायदि भिउसआनो जाया भाइरेलानो जाया नङा होमबा लोगोफोर जाय सुबुंनिया ओरैबायदि गाज्रि रावजों ओरैबायदि गाज्रि कन्टेन्टखौ लानानै फैयोना ओरैबायदि भिउस जायो ओरैबायदि शेयार खालामो ना लोगोफोर ओरैबायदि साननो गोनां बायद' सानथावना बायद' आरोना लोगोफोर आं गोबां मानसिनिखौनो नायदों बा नुदोंबो आरोना लोगोफोर ओरैबायदि माने मोनसे गाज्रि भिडिअ होयोब्ला ओरैबायदि 1 घन्टाबो नाङा 1 मिनिटबो नाङा ओरैबायदि भाइरेल जायो ओरैबायदि भिउस जायोना लोगोफोर मा बुंनो आरोना साननो गोनां बायद' आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जिथु नायगिरि भिउसार आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो आरोना लोगोफोर नोंथांमोना अन्नानै जेनेबा जोंफोर सेंग्रा सिख्ला बा हौवा माहारिफोरनिखौथ' फ्रायानो नायखाया नङा होमब्ला हिन्जावफोरनिखौ बांसिन सुबुङानो नायखायो ओरैबायदि भिउसबो जाखायो आरोना लोगोफोर ओंखायनो आं जेनेबा जोंनि गोबां सेंग्रा हौवा माहारिफोरनि भिडिअफोरखौ नाय फ्रायानो भिउसआनो थाङा आरोना लोगोफोर ओंखायनो बुंदों आं जेनेबा जोंनि हौवा माहारिया इमान नेग्लेक्ट जाबाय नामा आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा आं बयखौबो बुंदो अन्नानै नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबाय जोंनि बर' सेंग्राफोरा बयबो खौसे जानानै जुदि थायोब्लासो बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनो हानाय नङा बा बेफोरबायदि गाज्रि हुदायाव थांनाय नङा आरोना लोगोफोर नोंजों आंजों जेनेबा नोंनि मोजां आइडियाखौ आंनो फोरों आंनि मोजां आइडियाखौ नोंनो फोरोंगोन अब्लासो जों बयबो गोरोबलायनानै खौसे जालायनो हागोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोरा जियानो जादोला नैफोरबायदि आं नोंथांमोननि सेरावहाय कन्टेन्ट लाबोनायाव जुदि आंनि फारसे माबाफोर गेना गोरोन्थिफोर जुदि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना लोगोफोर आरो नैबे बाजैयाबो सानसे नङा सानसे नैबे आंनि भिडिअखौ नुखागोन ओंखायनो जेनेबा आं नोंथांमोननि सेरावबो जुदि नैबे भिडिअखौ लाबोनायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि जुदि जायोब्ला निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आरो आं जोबनायाव आरो बांद्रायखौ बुंनो थांलासै बाथ्रायानो जेमानो बुङो एमानो लावलांबाय थायो नालाय ओंखायनो जेनेबा आरो जोबनायाव जुदि नोंथांमोना आंनि नैबे चेनेलावहाय भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव नोंथांमोना अन्नानै बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै बेफोरबायदि नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय